खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 एप्रिल मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय हनायफोरा फेलें थांनो हागौ। गोसोखौ असान्थि मोननो हागौ। गाज्रि सान जागोन। बृष राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव गोबां गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ। थांखिया जाफुंसारगोन। मोजां सान। मिथुन राशि। मावनो लानाय खामानियाव खहा जानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायखुमाना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ। गोजोन खुसियै थानो हागोन। सिंह राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। सावस्रिखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। कन्या राशि। माबा मोनसे खैफोद जानायनिफ्राय बारग'नो हागौ। आयुआ गोलाव जागोन। तुला राशि। दोहोन दौलत आरजिनो हागोन। नखराव सान्थि फैगोन। मोजां सान। वृश्चिक राशि। माबा मोनसे गिदिर जेंना सोमजिनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। धनु राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनखांगोन। मकर राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव सोमोन्दोआ गोरा जागोन। अनलायनानै थानो हागोन। मोजां सान। कुम्भ राशि। गावनि आंगोजों अनलायनानै गोजोन खुसियै थानो हागोन। नखराव सान्थि फैगोन। मोजां सान। मीन राशि। सुथुर सोमजिनो हागौ। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। एसे खेल लाना थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।